गोथै सहआथ' जोंनिनो बिदा गामियावथ' हायथा बसुमतारी होनो नाथाय गुबैयाव पान कार्ड आधार कार्डआव माने भारत बसुमतारी दं आरो बे भारत बसुमतारीया जोंनिनो बिदा बिसोरो माने बे दानै बेबायदिनो बैसाग मासाव बैसागु बायदिसिना मागिनानै हामबाय सामबाय फुजा खालामनानै मालिक अरुणाचलनि बे दाले इग' साइडनि खाथिनिनो बिनिफ्राय माखासे मालिकफोर फैनायखाय मालिक माने आबर मानसि बिसोरो सोंनायखाय दाहोना थानो हागोन नामा होननायखाय बिसोर हागोन होनबाय फैसानिबो आंखाल मावनानै जाग्राखा बे दाननायाबो दैज्लां बोथोराव सोलिला नालाय बेखायनो बिसोरो बिदिनो साब्रैसो थांदोंमोन साब्रैयाव बिदा फंबाय सानै सावख्ला बसुमतारी आरो बे दा रुंसारि जानाय भारत बसुमतारी बिसोर सानै बिदा फंबाय आरो सासे इंराज ब्रह्म आरो सासे सोमखोर बसुमतारी ओमफ्राय जयै लांदोंबाबो बिसोरखौ एक्सट्रा दोननाय जादोंमोन सोमखोर बसुमतारीया सासे मालिक एक्सट्रा आरो बे भारत बसुमतारी रुंसारि जानायाबो बेबो एक्सट्रा ओमफ्राय सावख्ला बसुमतारीजों इंराज ब्रह्मजों सासे मालिकनाव ज' ओमफ्राय बिदिनो बिसोरो थांनाया समबाराव थांदोंमोन हामबाय फुजा गामियाव देवबारै हगारसारदोंमोन ओमफ्राय समबारनि अखानायै मालिकआ लांदोंमोन लांनानै बेबायदिनो समबाराव थाहैनानै बिदिनो बुधबारना मायाव केम्पआव गैया होननानै मालिकआ नागिरफैदों खारबोबाय होननानै ओमफ्राय फैसा एडभान्स लानायखौ बुफिनदोंमोन ओमफ्राय फैसा एडभान्सखौ हरफिननाय जादों ओमफ्राय दा बिदिनो बबेबा खारदोंसो ना मादोंसो ना मानो न'आव दाबो मोनफैयाखै होनना मालिकआबो सोंहरबाय थादोंमोन जोंबो मानो दासिमबो मोनफैयाखै होनना सुल लाबाय थादोंमोन दा फैयै नै 7 थारिखआव जुननि 7 तारिख 7 तारिखआव दिनै सापरि बे आसामनि दैयाव 5 बाजिसोआव मोननाय जादों बिनिफ्राय गामियाथ' जोंनिया पन्सायतआ सिलास्रि पन्सायत गामि पस्ट अफिसआ बगमानानो गामियाबो बगमानानो ओमफ्राय जिल्ला जाहैबाय दैमारि देखो ना जाल साले को ना हाँ এই খিনিত পঢ়ি আছিলে এই কুটিত নেজানো মানুহটো কোলা মাছ চাছ মাৰা মানুহ হ'ব পাৰে ভিডিঅ' কৰি আছোঁ আমাৰ ইয়াৰ মানুহ হয় মাছৰ মানুহ হ'ব নেকি মাছৰ মানুহ